Chairman. Identified Vice Chairman. आंनि मुङा नीलकमल बर' आं बिजेपि दलाव थांनाय 2021 सननिफ्राय 2024 सानालासे कामरुप डिस्ट्रिक्ट एसटि मोर्चानि सम्पादकनि दायित्व भार ग्रहण खालामनानै दलनि खामानिखौ सुंदरभावे पालन खालामदोंमोन। बर्तमान जिहेतु कामरुप डिस्ट्रिक्टआ तामुलपुर डिस्ट्रिक्टआव फैबाय जितु डिलिमिटेसन जायो आं एक्टिभ वर्कार हिसाबै फिल्डआव जथेस्थ खामानि मावबोदों बिजेपि दलनि राधा बरु दा दिनै कमली बरु रजिता बरु जगन्नाथ मन्दिर रमेश बरु दीपक बरु मंगल बरु उद्योगाव मानगोना भास्कर बरु क'क्राझार लोकसभा समष्टिनि रंजित बरु सांसद जयन्त कुमार बसुमतारीनि पद्मा उपस्थितियाव बरु दिनै आनुষ্ঠাनिकभावे যোগদান खालामबाय बिपिन दलाव मा जायो माने प्रमोद बर' सारनि नेतृत्व जितु मिशन आरो भिजन बिथांनि थिंकिंआ जथेस्थ मोजां कारण मानोना होनबा दिनै बिटिसिआव सरकार बिथांनि 5 बोसोर सम्पूर्ण जाबाय बे 5 बोसोराव बिथाङा जथेस्थ मोजां खामानि मावदों आरो दलनि जिखिनि मावथिफोरखौ जेनेबा सुजुग होबोनांगौ बेबायदि होबोदों आं माने नुनो मोनदों मानोना आंनिनो मोनसे समाव लोगो माने जलेन दैमारि बिथांमोना कुमारिघाटआव मोनसे दख'ना दखान गलामसे दंमोन बिनि लोगोसे रुपेन बर' होननाय बिथांखौ दिनै कोनो थाखा फैसा बा धोनि नायालासिनो बिथाङा जोंनि तामुलपुरनिफ्राय एमएलए खालामना होबाय बा गासैबो रायजो राजानि सिङाव जे खायसे जलेन दैमारि हिसाबै सिनायथि खालामना होबाय बेबायदि बहुद उदाहरन दङ आरो जोंनि बे गरेस्वर समस्थियाव दा बेबायदिनो नुनो मोनदों कारण कोनो सम्पत्ति थानाय मानसिखौ नायाखै साधारन व्यक्ति हिसाबै बिपुल बसुमतारी बिथांखौ बिजाथि महरै दिनै दलनिफ्राय टिकेट मोनदों बेयाव जथेस्थ जों उत्साहित मोनदों कारण जों बायदि उथिबोनाय जुबकआ जाहाथे भबिष्यतआव जाहाथे सासे जनप्रतिनिधि जानानै रायजोनि खामानिखौ मावनो हायो बेखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो जों 2000 रायजो राजाखौ लानानै आरो आंनि लोगो गरेस्वर मण्डलनि एक्जिकिउटिभ मेम्बार ससियेल मिडियानि कनभेनार बिजेपिनि मानसिफोरखौ लानानै बिजेपि दलाव आनुষ্ঠাनिकभावे योगदान खालामबाय डेफिनेटलि जागोन बिजेपि दलाव आङो जेब्ला माने दायित्व लादोंमोन माने 4टा दिखौ खामानि मावबोदोंमोन सानजा ओरै नायनानै जिखिनि बर' समाज जथेस्थ स्ट्रागल खालामनानै जथेस्थ माने दलनि प्रति आकर्षण खालामनानै किसुमान फेमिलि हिसाबै जोङो माने मोनसे सम्पर्क खालामदोंमोन स्थापन खालामदोंमोन थिग बेबायदिनो थारमाने जोंनि बिजेपि दलनि बिजाथि जाय माने केन्डिडेट होदों बिथांनि प्रति जोङो भबिष्यतआव मोजां जानायखौ जों नुनो मोनाखै बेनिखायनो जोङो बिजेपि दलनि बिजाथिखौ गरेस्वर समष्टिनिफ्राय जइन खालामनानै सेकेन्ड बारनि थाखाय प्रमोदफोरखौ बिटिआरनि सिट खालामनायनि जोंनि थांखि लानानै दिनै बिजेपि दलाव योगदान खालामदों।